खुलुमखा जत आनी ओ गुमुति टिभि नायतंनाय लुकुरकनो तामके जों अबनो जत तिप्रा सारकनो चिनी ओ गुमुति टिभिनि बिसिंतिबो तिनि बिसिकताल हिनजाकमानि त्रिपुरा इरा त्रिपुरा हिनजाकमानि अबनो तिनि ओ तिप्रा सा लुकुरकनि बिसिंति हेकेबा तिनि ओ तुइदु हा तिनि कायसा खेतो आवारनो त्रिं बिसिकतालनो जाति कथार मुसुंनानि अबाहेरकनो तैनो तिनि अरव जाति कथार मुसुंनानि थांजागि तकमानि जों अर साइमांखा ओमपि 41 नं नि बिसिंति अर्गानाइज बाय तिनि ब्रकनि बिसिंतिनो ओमपि 41 नं नि बिसिंतिनो ओ जाति कथार मुसुंजाकनानि थांगि तकमानि हायके तिनि अबनो साइमांखा जों अर फाइ टिटि एडिसि बाय कोलाबरेट खाइजाक अबहाय तिनि ओ जाति कथार मुसुं थानि अबनो जों ताइबो अरनि जे लुकुरकनि बिसिंतिनो ओ जाति कथार मुसुंमानि ओ तिप्रा सारकनि हायकेबा ओ लाइबुमा हुकुमु मुकुमु अबतिरकनो तिनि ओ जाति कथारनि बिसिंति लाइबुमा हुकुमु मुकुमु रक नुकजाकनाय तिनि अर आचकखां अकरा तिनि ओमपि 41 नं एसेम्ब्लिनि तिप्रामथानि ब्लक प्रेसिडेन्ट सन्जय जमातियाना जों अर मांखा तिनि बिनि बिसिंतिनि साइमालायने तिनिनि जे ओ जाति कथार तामनि बाकी तिनि मुसुंनानि नांखा फियाबा जों अबनो साइमानो चिनि नाना दावरा संनि खुग्रक दैसों खानावो चिनि तिप्रा सारकनि जादुनि हय हंका हंकाय मुफुक साफानिसे खाजा फाते वैथ्रियो होनमानि फियाबा अब जरा रक ताबुक किफिलमानि हाय ओ जरा रक ताइबिस किफिलिमान माने हाय अंगै दंगो खायफानो जों तिनि अबनो साइमानो चिनि सिक्ला सिक्लि हिनजाकनाय रक द्राग्स माबाय केफेक माने कुबुरमा बाय आबाहेरकनो तैनो तिनि ओ द्राग्स रकनो किफिलि फाइनानि बागै ओ द्राग्स न तिनि कुबुलि तंमानि अबरकनो पगनानि तिनिनि ओ जाति कथारनि सालनि जरावो तिनि चिनि सार संनि खुक्तै ब्रक तिनि ओ तिप्रासा सिक्ला रकनो ओ जबाव फाइनानि बागै जों ओ जाति कथारावबो बबाहायके कक सानानि मुचुं अबनो जों साइमालायने साल लामसगो तिनिनि ओ त्रिं बिसिकताल ननबो हामबाय मिडिया ताकुरनोबो तो पुइलाव आं अबो साना नायो सारा हास्ते गोनाङै ओ हानि तिप्रा सारक कुसुं कुसुं ओ हानि बुबाग्रानि प्रजारक न आं तिनि त्रिं बिसिकतालनि हामबाय चिबाय याफारहु तो तिनि अरबु सारा हास्ते गोनाङै जेबाबे पालायलाय तंखा त्रिं बिसिकताल अबो हायकेनो 41 एमपि नगर कन्स्टिट्युएन्सियावबो कायसा त्रिं फेस्टिवल हायकेबा त्रिं तेर जों पालायना थांतङो तिनि अर जागाव manjak paika chini siklamotha hayakaba tiprasa borong gonang debarsi tiprasa soros tiprasa grepta tiprasa komol tiprasa olen tiprasa no khobui kabangma tiprasa tini oro sakthari kam khlai tongphayo ebong o जों तिरिं बिसि पालायमानि आबुनि अर्थ हायकबा आबुनि याफां यारं तो जत्त हास्तेनि बरर साइमानो त्रिपुरा हावो 184 जन बुबाग्रा हायकबा राजा शासन चालक थांखा एवं ए 184 जन राजानि बिसिङो 118 नम्बर राजा हायकबा बुबाग्रा जजारुफा हायकबा बन हामतर फाहिमबो सिनिजागु तो ब 590 ख्रीष्टाब्द किंबदंती हायकबा बंग बांला न कायसा जुद्ध खलायब जखन जयिंखा आ जयिं मानि तारिख न मुइतो नारगना बाङै बिनि प्रजानि थानिव ब अबन क कसार खाजे अब बिसिकताल हायकबा तिरिं हनै पालाय जाकसिना आबो खलायनो आ 590 बिसिनि सिमी ओ तिरिं हायकबा त्रिपुरा इरा पालाय जाक फाइ दङ हाय खलाय ताबो तिनि 12टानि परे हांखा हांखा 1435 तिरिं हायकबा त्रिपुरा इरा आबो उंसिनाय आबोनो नसों तिनि एक्चुअली सम्पि नगरनि जों त्रिपुरा सांगै ओ आमचायो जों तैदु अबनि जागा थाय अर जागा जों सेलिब्रेट खायना थां दङ तो ओ तिरिं बिसि पालायमानि बिसिंतै ओ आमचायनि ताखु काहाम बुखु काहाम न आं अबनो कसाना मुसुगु जों ओ बिसिकताल फाइबमानि लगे लगे चिनि वानसकमुं चिनि हामजाक लाइमुं तैबो काहामुं थं एवं चिनि ओ आमचायोबु काहाम कुनुं जत मा तंसिथं आबो जों ईश्वरनि थानिबो दुआयो एवं ए तिरिं बिसिकताल विशेष खलायबै राजानि प्रजा हायकबा त्रिपुरा सारक हामारि मानथं हालक काहाम तंलायथं हामजाक खरकसाबै खरकसा हामजाक लाइना फाइथं आबोनो जों सानायनि नायो आबोनि लगे लगे ताबो चिनि सिक्ला थिनांनि जाति थिनांनि देशनि भबिष्यत थिनांनि जातिनि भबिष्यत होनो जों जाता संमनि वानसंमनि चिनि ओ जाति रक
lama derawoi lama korowoi biang ya biango gedaloi tongmarok aboni theke sing mukto manani ebong chini sikla thenangni je chini chati a sikla rongno busung obono kobongna nayo phaidi jeng raja age ek raja o hasteno শাসন খাই থাংমানি লগে লগে রাজানি যে তংবাইয়া সাবাইয়া তংথক চাথক তংলাইমা হাই जोंबो आबो गताल फिरक मामानि हाइख्लायवान सग्लायनो जिनि बुबाग्रानो संगै जों फायदि आगुलायनो एबं हामारि न जों दियाइलायनो आबो सिनि दिनि कय दिनि अकसारनि अकसार खाना खाना तिनी अबनो अथेनांनि जाति हिनजाकनाय रक तामकै अबनो साइखनारिका केफेक मानै बाय गुबुलै तंमानि पगै फायदि तिनिनि अ जाति कथारनि सालो हाय केबा अतिप्रा सारकनि तिनिनि अ जाति कथारनो आसाइमानि साल हाय केबा पहर कताल मानमानि हाय अतिप्रा सारक आहाय केनो जोंरो ताइ खरकसा मालायखा YTF नि ओमपी ब्लक प्रेसिडेंट बन बिसिंतिले तिनी ओ जाति कथार हिनजाकनाय हाय केबा ओ जाति कथारनि बिसिंति तिनिनि ओ साल कताल हिनि मानो तिप्रा सारकनि बिनि बिसिंतिले बोला तिनी ओ फेक जाकनाय मानै बाय गुबुलै तंनाय रकनो पगै फायनानि बागै तामु ककसानान मुसुं बिनि बिसिंति बानि सायमालानि आला सगनो गुमगिति बिनि लाइक हामबाय सिनि मीडिया फ्रेंड्स अफनो जों तिनी उ लोकेशन उ जागांखा तुइदु मार्केट हायके बा तुइदु बाजारनि कान्दारो जों साइमानो तुइदुआव कायसा फेट माने फुड फेस्टिवल कांखे अ जागा नंगो जों अनो लोकेशन से सुस खायखा आं अमन कसानानि मुसुंगु आगेराव जों नु गुजरायराव ट्रिं कांखे कायसा जागाराव सारा तिरफ्राव से कायसा कायनि जागाराव से जों लाइमान नु हायसि माने उजरा रग सिनि बराव र ट्रिं न आसो ग्रुप तो रमानि जों नुक जाय हाय बा जेनारेशन रोंगै सि फाइमानि जागुलो ताबक सिनि 41 नং एमपी नगरनि आन्डार लेखा नायले हांखायके 4 থেকে 5 টা জায়গাওनो अम हाट्रिं कतर कतर के फाला जातो बट 3 टा 4 टा 5 टा জায়গাও फाला जा माने बिसिङाव फानो अमंखा जत से कटक फाइ फाला जा माने सिङाव दं बा ओङै दं आं अमनो कसादानि मुजुगो जों गोबां माने मेला हांखायके फेस्टिवल हांखायके बाद स्पीड चालगै सक नङै ड्राग्स जावै अम हाइटमा जों नुगो जों अरनि बिसिं अमनो कसादानि मुजुगो जों अर लाख लाख खरस खायवे रिं बिसि कतालनो जों पालाय माने बिसिंते जों बरक रगनो ओ अर जागा एलईडी स्क्रिन न दफा बाहायके थंजागै दं दफा बाहायके कमावै दं दफा बाहायके जों हिं थाइबोस गांगो अमरनो फुमान बांसि अटोमा एलईडी बतय फायजा अमनि बिसिंते मेला नायने टंथक फाइफानो अरनि बिसिंते नुगै आनि दफा हाके थंजागै दं आनि हुकुम हाके कमावै दं जाते बरक रक फाइबै नुगै थांथों सिरङै थांथों अमसिनि मेन नाहरमो तिरिं बिसि कतालनि बिसिंते ए अमनि बाङैनो सिनि ताकक ताइ बुखक सं जों तिरिं फानो आं अमन तिरिंनि झाल फानो आं ककमा सानाय जों तिरिं काजर जागासानो एक समय कमाइ पाइने ताबोनि सिमि जों हुकुमनो जों ते साइना रगमै हांखांखे ते निने हानो नों प्रोटेक्शन रो रों हांखांखे जों तिनि तुदु बाजार हाय तिरिं काइ दंमने नों एक समयबो काइ मुसुगो आं तिरिं न पालाय मुसु हापानो नों जागा पर्यन्त रजाय खानाय मनि माङै तिरिं बिसि कताल पालाय माने बिसिंतै आनि केप्रासा बुंबारा जत खागोनां र जों तिरिं पालाय माने बिसिंतैबो आं फानै सालसिनि द फानै मां जों पालके जों थासाके सामो मा खालायनो हायसि ओ कक नों फानै कसा जायसि हायके माहायके न जों मेला हायके बा जों फेस्टिवल आबा हायराव गनुगु जिनि सिक्लाराव थिनां जाति हिनजाकनाय र तिनि अर्केस्ट्रा रंगा गाय कसारा फाइ मसामु तिनि केफेक मानै जावै तिनि माहायके न कसारा फाइ मसालाय कक खाना लाय आंगो अब तिरक तैले नों ताम कक सानमसु ब्लाके क्वेश्चन काहाम आबोनि बाङैनो जों 2 मास नि सिगां जों कायसा स्ट्रं डिसिसन नाजाक सिनि स्ट्रं डिसिसन अमन नों पार्टी हिबा बाक्सा स्ट्रं मन हायसि एक्चुअली वासो रायजों हांके सम ति प्रमोटा वाइट एप जत मिलि जों खायो हायसि जों अर जागा वाइट एप सिनि ति प्रसारनो जों कम हफानो जों 150 टाका 200 जना जों भलन्टियार रजा जत भलन्टियार जों बुजावगै रजा भलन्टियार जों अमायका जों साजा निनो उबरक पा फटो साफानो नों केसे हाइख्लायबो मनो बुजावगै बाहायके सिनि तिरिंगो खरक साफानो देराया तै ख्लायबो खरक साफा बुलाया तै ख्लायबो नों बाहायके रय रहमाना अमनिनि दायित्व हिने जों जतनो बुजावगै जों अर सारा गुरि जासिनि भलन्टियार लाइक ताबक पार्किं जागाबो रिसेप्शन जागाबो बाहायके रिफ्रेशमेन्ट खाना माने थुं जागानिबो न पाट के जों भलन्टियार जों
200 जना हाय जों सारा रोजा बनि यागुलो बहायनो बे साराखौ चिनि जोंनो सुबानाय बहायनो प्रायते बहायनो 50 100 जना माहायखौ जों फायबै जों नायथावथाव खायनो बागै जों माने उंगायजाक तियार जातियाव हामबाय जरारि मंदगि खानाकारा दिनिनि ओ ट्रिं हायकेबा ओ बिसिकाताल चिनि ओ गुमुति टिभिनि मांप्लिनि बिसिंतिबो अबनो ककासानानि मुचुंगु तामहकै चिनि तिप्रा सारक नरकनबो चिनि ओ गुमुति टिभि मांप्लिनि बिसिंति नरकनबो साल काहाम फाइ काहाम दिनिनि ओ ट्रिंनि बिसिंति तामहकै अबनो चिनि बिसिंतिबो अबनो ककासार मुं दिनिनि ओ तिप्रासा सिक्ला हनजाकनाय रक सिक्लि हनजाकनाय रक नरकनो चिनि थेनांनि जाति थेनांनि पहर नरकनि बिसिंथिनो चिनि तिप्रा सारक कुचुका सानानि अबनो अंथों दिनिनि चिनि ओ गुमुति टिभिनि मांप्लिनि बिसिंति ककासार मुं नाहर मुं दिनिनि मांप्लि हायकेबा चिनि ककासार मुं असगजरानो मुंसितों हामबाय।